आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव बिटिआर सुक्तिया एकदम भेलुलेस जेबो गैया होनना बुंदों दा बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? खुलुमबाय। बिटिआर सुक्तियावहा हाग्रामाया जेबो गैया होनना बुंदों, नाथाय बिटिआर सुक्तियावथ' बहुद खामानि मावनो गोनां जोंनि बर' फिसाफोरनि थाखाय दिनै बिटिआर सुक्तियावहा जायबायदि माने सुक्ति खालामदो बेबायदि जों मोननो हागोन होननानै आं सानो। मानोना इउनिभार्सिटि स्पर्ट्सनि इउनिभार्सिटि लोगोसे हस्पिटाल बेफोरखौ जों बिटिआर सुक्तियावहा मोननो हागोन होननानै आं सानो। दिनै जोंनि बर' फिसाफोरा मोजां रिजाल्ट पास खालामब्ला बे इउनिभार्सिटियाव स्पर्ट्स सायावहाय फरायनानै साख्रि मोननो हागोन होननानै आं मिथिनो हादों। बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बे फैसाखौसो सिनि मोनो, नाथाय जोंनि बर' हारिनि थाखाय बे खामानि एख' गैया होननानै बुंदों। मानोना बेखौनो आं दिनै इउपिपिएलनि जानानै आं दोलो दोलो जोंनि बर' हारियाहै अखरबोदों। आंबो सासे इन्टारनेसनेल आइजो गेलेगिरि, आंबो जानजाय खाफ्राना अखरबोदों। मानोना देग्लाय इउपिपिएलनो सरकार दाथारगोन आरो दागोन। मानोना जोंनि मोदैबारि समस्तियाव एन्टनि बसुमतारिनि थाखाय जों आइजोफोरा दोलो दोलो नांगासिनो दं। आंबो नांदो। जों हरखान मिटिं खालामगासिनो दं। जोंनि 100% एन्टनि बसुमतारिया जिकायथारगोन आरो प्रमद बर'खौ जों सिफ खालामगोन होननानै आं दिनै बे खयदाबारि स्कुलाव आबसुआ मिटिं खालामदो। आं दिनै गोख्रों जाना बुंदो जों इउपिपिएलआहै सरकार दाथारगोन आरो बिटिआर सुक्तियाव जिबायदि खामानि खालामनो लादो बेफोरजों जाफुंगोन होननानै आं सानो। आंथ' बिपिएफ सरकारनिबो जेबोखौनो मोनासै, खारन 17 बोसोर इसोर रायजो शासन खालामबाय, दुर्निति भ्रष्टाचार खालामबोबाय। आंखौ इसोर आर'नाइ माफ्ला गांसेखौनो होआसै, नाथाय आंखौ आबसुआ आरो माने आबबफोरा आरो बर' साहित्य सभाया आंखौ बरायदों। नाथाय आंखौ बिपिएफ सरकारा आंखौ जेबो खालामासै। बेनिखायनो आं गोख्रों जानानै आं बर' हारिनि कारनाव आं दिनै अखरबोदों, मान होआसै। बेनिखायनो आं बहुत दुखु। आं सासे इन्टारनेसनेल गेलेगिरि, बेनिखायनो आंबोदि सासे अखरथों होननानै आं स्पर्ट्स लेभेलाव आं देग्लाय माने आंनि माने फिसाफोर गुबुननि फिसाफोराबो आंनिनो फिसा देसुन, बिसोरनि थाखाय आं खामानि मावगोन होननानै आं प्रतिज्ञा खालामदों।